ओइ सोमला फाग्ला जोंना गाबोननो फाइनाल एग्जामा मोजां खोथा ओइ नों दहाय सल' आदा लाबोनाया जोब्बाय बोरो Don't talk like that. Tomorrow decides my future, my respect, my marriage, my dog's happiness. नों रिलेक्स ब्र एग्जाम इज जास्ट ए पेपार जों मानसिसो पेपाराबो मानसिखौ गियोनो जाम्बालाय फाग्ला आं जेबोखौनो फरायाखै मिन्स जिर' मिन्स नाथिं बोरै फरायबावनोब्रा खर'सो गरम मोनजोब्बाय आङो सानफ्रामबो हाबा फुजा फेस्टिभेल जालायबाय थायो नालाय ब्रा फुजा फेस्टिभेलखौ दाय दाहो नों बिगुद नोंहा थाङाबानो जायोना एफा बुरजा सेप्टार दं दाबो सेप्टार मोनसेयानो जायाखै आंना मोजाङै टेनसन लानो नाङालै जाम्बालाय माबा मोनसे जागोन बे मा जानोब्रा हे आफा इसोर एसे सहाय खालामबानो जाबाय इसोरखौ गेजेराव दालाबो नों भगबानाबो प्रिपेरेसन खालामनो टाइम लायो जाम्बालाय मा लिरनानै फैबावगोन आं एग्जामाव दाना नोंनि नेमखौ क्लियारै लिर होमबानो हेन्डराइटिंनि मार्क्स मोनगोन नों जाम्बा आरो नङाबा कुइसनखौनो लिरना फै एसेबाबोथ' मार्क्स मोनगोन बियो बोर्ड एग्जामसो जाम्बा नोंनि हाबानि कार्ड नङा बियो जाम्बालाय डायग्रामखौनो आखिदो मास्टारफ्रा ओरैनोबा डायग्रामखौ मोजां मोनखायो मा डायग्राम जायखिजाया डायग्राम ब्रा सार्कोल एर' इमोसन आं फेल जासिगोन आंनि बिमा बिफाया आंखौ आदैनि दखानावसो खामानि मावनो थिनहरसिगोन फेल जाबाथाय औ माथो जाखो बेनोसो मोजां नोंहासो मेथाइ मोनजाबाय थागोन मेथाइ मोनजानायनि खोथासो बुंदोंलै बे बाबुआ जिबायदि रागा खरा जोंना आदैया मिन्थियाखै बियो देब्रा सोर आंखौ एसे हेल्प खालामदो फरायनायाव मालाय नोंहासो हाखाजोब्बाय बे ओंखायनो टेनसनानो गैया हानो बाबु नै जोला फान्थाया दाबो दाङाखैनि ओके दे कुइसन नाम्बार 1 व्हाट इज फटोसिन्थेसिस फट' मिन्स सेल्फि सिन्थेसिस मिन्स सिस्टेम करेक्ट प्लेन टेक्स सेल्फि विथ सान आया जाम्बा आं सिरियाससो बुंदों आंबो सिरियास खाना जाम्बालाय खालि सिङावल' एसे कमेडि दङ ओहो जाम्बा आया बे साइन्ससोना ओमफ्राय गाबोन मा दं मा साबजेक्ट दं गाबोन आया नङा माथो साबजेक्टखौ मिन्थिबावा जोङो गैला सेस र' बे मानसिफ्रा स्टेटास दोनना लोगोफोरनि स्टेटास नायनां र' बिसोर स्टेटासाव दोनना साबजेक्टआ मान रुटिनखौ स्टेटासाव दोनगोन ना नायनां र' वाट्सआपआव नै फाग्ला गाबोन इंलिससो दङ ओमफ्राय जोंहा साइन्ससो नायलागासिनो फाग्ला गेब्लाब्लानो गैलामोन दा नै कल्टा खाराबसो जागोन औ इंलिसालाय मा बाय हार्ट का खेल है मेरा ग्रामारखौ लिरना फैगोन ग्रामारखौ लिरना पास जाखायो जाम्बालाय ग्रामारखौल' एसे गोसो हो ओइ आसोल फेल जानांगौबा ज' फेल जागोन दे नों पास जानानै आं फेल जाबा बिदि जानाय नङा सानै फेल जाबा सानै फेल जागोन बेफोरसो ट्रु फ्रेन्डस थार लोगो होनो जायखौ नङा माथोब्रा ओइ बाद दे उन्दुनोसैलै बाल उन्दुदो हे इसोर आं नोंनि बयनिख्रुइबो गोनो गोथो जानाय सिबियारि दिनै आं बांद्राय बियाखै आनजादाव उथ्रिनायाव आंखौ मदद खालाम गाबोन जोंना फाइनाल परिखा दं आं समायखिरा लाबाय बे खेबाव आंखौ पास खालामोब्ला समबारनिफ्राय आं आबुङै गोदान सुबुं जागोन आं फुङाव थाब सिखारगोन आं आंनि जानबुंखौ खम बाहायगोन आं खम रिलफोरखौ नायगोन आरो आंनि नट्सफोरखौ बांसिन फरायगोन आरो आं मालायनि हाबा हुखा जाहैला बायला आरो आं गुबुन मालाय सिख्लाफोरखौबो नायला आंनि मैनाथिनि अनगा इसोर दिनैनिफ्राय आं गाबोन फरायगोन बुंनाय नङा आं थांनाय हराव फरायगोन बुंनाय नङा आं थोंजों फरायगोन सैथोयै नों गोसो जायोब्ला आं गासै प्रसादखौ गथायगोन आं आंनि सेन्देलफोरखौ मन्दिरनि बाहेरायाव मोजाङै दोनगोन आरो आं जौबो लोङा सिगारेट थांखुबो जाया आं थोंजों फरायगोन गुबै बाथ्रा आंनो एसे मदद हो इसोर बे सोंथिखौ आं एसेबो सिनायनो हाया आरो थि खालामदि MCQआव आंनि अनुमाना थार नंगौ बेखायनो अन्नानै आंखौ बे समखौ बारहोदो आं गासैबो गाज्रि हुदाफोरखौ नागारगोन फैगौ एग्जामाव आं सैथो जागोन आरो आंबो नोंजों सानफ्रामबो रायलायगोन बेनो जाबाय इसोर दिनैनि थाखाय बेनो थोजासे नों गुबुन गासैखौबो जोथोन ला मानोना आं जेबो थियारिफोरखौ खालामाखै ओम हे आफा इसोर आंनो बोर होदो